Samnok kang naik ketemu. Besok kali kita master. Tahun depan. Ini nara paling nara Arab duit lain. Duit yang Suka yuk, salah yuk. Aku Karena jadi lama pak lama noro ya yang kita kayak beli tongkupa apa jadi lama Sa tintam ni benar wala visit kami ke sagari. media rano pulau na hambai maru ini di berjarawa ini seng pai sopalika mohangkai Chandpur village committee kia bo no mono Madhya Chandpur mo kami bungkai Sorochandra para tabuk seng tik Chandpur higher secondary school ka na ono mo Sorochandra ni kaisa part tingkin oro paiman ngkai oro kaisa sisi rutung nai প্রায় 30 লক্ষ টাকা নি কাইসা সেংসান খা খানানি सिमिपानो जों काम चेंलायसिनाय गामियाम चायो लामा काहाम रिनानि बागै काइसा याप्रि रमजाक जों अ याप्रि रमजाकनि बिसिङाव म शरतचन्द्र पारा एसराय बाजार किनानि सिमि म चान्दपुर हायर सेकेन्डारि स्कुल पर्यन्त बिसि कलक मा अ लामा हामियाङै दङ कुनु कुनु समय अर जोंमुखा শুধুমাত্র ইটছলিং সব সময় ঠিক দंगिया নষ্ট দङ কিন্তু সিসি রুট যদি কাহামকাय ख्लायमान खांखाय गाय आबुनि बिनि ड्रेन बतंनाय साइड बतरनाय प्राय ड्रेन सह 13 फुट माने काहाम कायनो लामा आंनाय गा अबनो तुइनायनो जों तिनि अरबो फाय सबायया तिनि बरंबनां मन्त्रि फाय सबाय मालिया मिया बामतिनो जों मिया जानिया सरावो आरो अमन सेते लगो आरो जों मिया थांलायका এবং थानाय बसरत जतनि साय वेस्ट डिस्ट्रिक्टआव जुदि ब्रिज कलक सिगनफान तंखांखाय जों आरो जानिया सराथु आयंग टाउन सिंखामनो जेतो लाम कलक जे थांमोनि बाकिरामपारा आबो जतन से कलक ब्रिज आबो खायजा गयखा नेक्स्ट तो मा हायकेनो बरगासिया अ बिसि बाय ताइगेसा पश्चिम चान्दपुरनि किनारो ताइगेसा सिसि रुतुंनाय आबो बाहायनो पूरा निनि बरगासिया आरो जे मेल समनिनि सिमि आयं खामपार जरा एतो खामपारनि दयगलान सिमि खामपारा ताबो ब्रिज ना नाय दङ मोटामोटी जत रेडिं जाक जोंहा साख्लायो दिसेमनि बिसिङाव आ ब्रिज बो पाइ थाङो अमायके चिनि पूरा आमसायो कानेक्टिविटी माने जुगाजुगनि हिमनानि थानानि हस्पिटालाव फायनानि जेकुनु समय गारि थांनानि हरपा नांखांखाय फायर सार्भिस रक थाङि मानानि आबरनि खायनानि बागैनो अमायके ताबु लामा रक काम खायनो बागै तिनि सिङरो शरतचन्द्र पारा फाय सबायका चिनि अरो एसडिओ दङ आरडि डिपार्टमेन्टनि ताइ चिनि ब्लक प्रेसिडेन्ट दङ ताइ अरनि चेयारमेन रक चिनि भाइस चेयारमेन रक ताइ अरनो चिनि लिडार दङ जों आसा खालायो और किसा मिसा जागा डिसपुट हुमाना कुनु सुंगाना नाक्रै जों और जत सचेतन अरनि बर नागरिक जों जतन और सिनाय नुंनाय मांगनो किसा मिसा मुख सामुख नै थांबाय कुनु असुबिदा करै कारण ताबुनि जुगाव जतन मालखुं रक पाइलायो निया खबा बाइक काहाम पाइलायो किन्तु बाइक पाइयै मालखुं पाइ नगो दाइमै हांखाय आबो बखाव कायसा तामुजानि नां तंमा हाय मा दङ गाबोन बागैनो एलाकानि सुजुग सुबिदानि बागैनो तिनि अ याप्रि रमजाखा म हेजामारा डेभलप एडिसन हिंखाय सुमलि साबजुनाल कलायो ओंखाय ब्लक चिनि डिस्ट्रिक्ट गंखाय मोहनपुर सब डिविजन हामबाय हामसा जागा या लामा समा lama kanya kayak gitu